आं सानो रावहाबो सोंनांगौ गैया गासिबो क्लियार जाबाय होननानै आं सानबाय दा नोंथां आरोबाव अब्ला जोङो नेक्स्ट कुइसनाव जों थांनि बे थामथि सोंलु कुइसन नाम्बार 3 बाव जों सोंनो सानो बाइबेला बुङो जों रावबो मोजां हाबा मावनायजों एबा मोजां जानो नाजानायजों पाप निमाहा मोना एबा बासायजानायखौ मोननो हाया नाथाय बासायजानाया इसोरनि अनुग्रहनि गेजेरजोंसो फैयो अब्ला जों मानो जि हुकुमखौ फालिबावनो हामबायसै नोंथां जे बिसयखौ दिनैनि जुगाव गोबां मानसियानो बुंदों अनुग्रहनि जुग दयानि जुग आरो गासैबो फोरबोआ दिनै जोंखौहाय दया खालामबाय होननानै नाथाय आं बेखौ बेबादि सानदों जे दया अनुग्रहआ बियो नोंनिफ्राय आं मावनायजों नङा आंनि मावनायजों नङा आंनि फोथायनायजों नङा इसोरनि दया दया नाय दिनै आं नुनो मोनदों जे सासेबो मानसिया 10 कमान्डमेन्ट 10टा हुकुमाव थानोनो इच्छा जायाखै जाय बेबस्थाखौ थांनानै थानो थाखाय इसोरा होदोंमोन जे बेबस्थायाव इसोरा गावनि महिमाखौ खोन्थादोंमोन माबादि महिमा खोन्थादोंमोन आं दा एसे एक्सप्लेन खालामनोसै गांसेनि राजा 8:7 जेब्ला मजेसनो अन्थाइखौहाय इसोरा गथायदों आरो गावनि दाननाय बाक्सुआव बि सोनायनि लोगो लोगो ओरै सासे आर हौवा फैनानै बे अन्थाइ इसोरनि बेबस्थाखौ खोबफैदों आरो जोमैया बिनि सायाव थादों आरो आरोबाव जों नाय दिनै बे बेबस्थाया मानो होदों बेखौहाय आं इसोरजों रायज्लायनानै इसोरनि बुंनाय रावखौ मिथिनायखाय फ्रुट मोननायखाय आं बुंदों दा आं बुंबावगोन दा सेकेन्डआव आं नायब्ला नुदों जाबाय बे रडाइ बाक्स जाय रडाइ बाक्सखौ बाननानै माने जर्डानाव गानायनि लोगो लोगो जर्डान दैया खावनै जादों अब्ला नाहरदो इसोरनि बेबस्थाया माबादि आंखौ दैदेनगोन बे बिसयखौ आंनो मिन्थिदों नाम्बार 3 आं नुनो मोनदों गांसेनि सामुएल 5:1 5 नोंथांमोना नाय जेब्ला एजेराव इजराइलफोरखौ फेजेननानै असदुतनि मानसिफ्रा इसोरनि रडाइ बाक्सखौ लांदों आरो गावसोरनि दागन मोदायनि आगदाथिङै दोनहैदों ओइदिनि हराव दागना इसोरनि रडाइ बाक्सआव खुग्लुबदों आं गोबां एक्सप्लेनेसन बुंलिया होमब्ला नाहरदो इसोरनि रडाइयावहाय बेबस्थायाव एभिल स्पिरिट बा डेभिलफ्राबो गुग्रुबनाङो होमब्ला नाहरदो बबाव आंनि उदांस्रिया दङ जों नाम्बार 1 बे बिसयखौ साननांगोन आं नुदों इसोरा जोंनो उदांस्रि होनो जोंखौ रैखाथि होनो आरो जों थांनानै थानो थाखाय बे 10 हुकुमखौ फोरबोआ जोंनो होदों जे बे 10 हुकुमाव जेब्ला थागोन अब्ला जों फोरबोनि गेदेर दयाजों बासायजानायखौ मोनगोन नाथाय मानसिफ्रा थाथारखासै अब्लाबो इसोरा गाव सोरजिनायखाय अनोखाय बियो मा खालामबाय गावनि बिसाखौ बाथ्राजों सारि होनानै दिनै बे बुहुमाव थिनहरबाय आरो जोंनि गासै आयेन बारसिनायखौ बे बानजोब्बाय जोंनि रगफोरखौ बानजोब्बाय वाह आंनि पापनि थाखाय मासे मेन्दा थैनांगौमोन नाथाय बेखौबो थैहोआ मानोना गावनो मेन्दा जानानै आंनि पापखौ सुस्रानानै इसोरनि बिसा खालामनाय बे अनुग्रह नाहरदो अब्लाबो इसोरा जे अनुग्रहखौ गावनि बिसाजों होफैदों बेखौहाय माबादि सानदों दिनैलाय ना होखानांगौ बियो होननानै सानदों वाव दाबो बुहुमनि मानसिफ्रा ओरैबादि सार्थना जे डिनाय खालामोना जे होखानांगौ जों मोनखानांगौ वाव बे नङा दे
बे नङा अनज्लायग्राफोर आं खावलायदों नाहरदो इसोरा एसेबां जोंखौ दया खालामो अनुग्रह खालामो जेराव आं थैनांगौमोन बे गावनि फिसाखौ बुथारबाय आं आंनि जेनेरेसनखौ सैहोबावाखसै दुखु खालामबावाखसै पापनिफ्राय सुस्रांनानै दिनै गावनि रायजोआव फसंनो नाजादों अनुग्रह बेखौ अनुग्रहखौ ओरैनो मोनगोन नामा नों ओरैनो मोनगोन नामा मोना नों आं बुंदों दिनैबो मोना दहाय जे जिसुआ बुंदोंमोन आरे नोंसोरो मसीखौ फोथायगौमोनब्ला आंखौबो फोथायगौमोन मसीया आंनि बेलायावनो लिरदों बिनि लिरनायखौ फोथायाखैब्ला आंनि खुगानि बाथ्राखौ बोरै फोथायनो नाय नंगौ बेसेबां क्लियारेन्स बुंदों नोंथां नंगौ अब्ला जों दिनै नायदो बे जे 10टा हुकुम होदों बे बेबस्थासो आं थांनानै थानाय जों थांनानै थानाय इसोरनि होनाय बेबस्थासो बे आयेन नङा नाथाय जों बेखौहाय मा खालामदों नोंथां दिनैबो जों बानायदों जोंनि गिर्जाफ्रावबो आयेन बानायदेरदों जिरायनाय सानखौ गोथारै मानि ना नाथाय बेखौ माब्रैबादि मानिहोनो हानो जायहा गिर्जायाव खनथाम फैया मानो फैयाखै गसंना गसङा जायहा गिर्जायाव हाबा बिनि गथ'आ बाप्तिस्मा मोना जायहा गिर्जायाव हाबा बे प्रभुआ मोनजाया बिनि खुनु मोनसे कासा बे आयेना बानायदेरनाय नंगौना नङा हा सानदो बेखौसो बुंदों जों मानसिया मोनसे साननानै मावदेरनायखौसो दिनै बे आयेनखौ फोजोबदों जि हुकुमखौ फोजोबाखै जि हुकुमाव जेब्ला जों गैया जिसुजों गैया आं बेखौ मिथिगौ जेब्ला जि हुकुमाव जों दं इसोरजों दं इसोरनि ग्रेसखौ आं मोननायनि लामा दं आं बेखौनो बुंबाय नोंथां दा दिनै जोंनि आलासिनिफ्राय खोनानो मोनबाय गोदान रदायाव लिरनाय बायदि जों रावबो मोजां हाबा मावनायजों एबा मोजां जानो नाजानायजों पापनि निमाहा मोना एबा बासायजानायखौ मोननो हाया अब्ला जों मानो गोजाम रदायनि जि हुकुमखौ फालिबावनो बेनि सायाव दिनै जोंनि आलासिनिफ्राय खोनानो मोनबाय नोंथांमोनहा बेनि सायाव माबाफोर डाउट दंब्ला कुइसन दङब्ला सोंनो हागोन जोंनि आलासिनिफ्राय रावहाबो गैया होननानै आं सानबाय अब्ला जोङो ब्रैथि सोंथियाव जों थांनि जोंनि सोंथिया जाहैबाय 1 करन्थियान 15 बालाबनि 56 सिरियावहाय बुंदों पापआ थैनायनि खिथलांखौ लाबोयो आरो आयेना पापनि बोलोखौ लाबोयो बेनिफ्राय जों बेखौनो बुजिनो हायो जेराव आयेन दं बेवहाय पापनि बोलो दं आरो जेराव पापनि बोलो दं बेवहाय थैनायबो दं मानोना पापआ जोंखौ थैनायाव लाबोयो अब्ला जि हुकुमखौ मानिनायाव जों पापखौ बोलो होनाय जायाखै होनबा हामबायसै नोंथां बे बेलायाव आङो आंनि बिबेचनाव जों नङा फोरबोनि फोरोंनायजों होननानै आं बुंनोसै जे मानसिफ्रा बयबो बुंदों पौलाबो बुंदों आयेना जेब्ला फैदों पापआबो फैदों आयेना गैयामोनब्ला पापआबो जानाय नङामोन होननानै बुंदों नाथाय आयेनाखौ मानो लाबोखो आरो आयेनखौ सोर लाबोखो जों बे बेलायावबो साननानै आयेन जाय आयेनाव पाप दं बे आयेनखौ इसोरा लाबोआखै दै आंनि नुहुरनायाव जि हुकुमखौ रक्षानाबेक्षन खालामनोसो मानसिफ्रा सानलायनानै होदेरनाय पाप बेखौसो पौला आं टारगेट खालामनानै बुंहरदों होननानै सानदों दिनैखायनो नाहरदो आं जास्ट बेखौनो मोनसे बुंनोसै जे 4 आज्ञाखौनो बुंबाय जिरायनाय सानखौ गोथारै मानिदो आरो बे आयेनखौ रक्षानाबेक्षन खालामनो थाखाय साननाया गाहामखौनो सानखादोंमोन
नाथाय सानमालाय मा जानो बेखौ आयेना जखन जाबायब्ला सानलायबायब्ला आं नुनो मोनदों जेरावहाय जों सानलायनानै थिग खालामबाय इसोरा बेखौबो नाजावबाय होननानै बुंदों अब्ला मण्डलिया जेब्ला सानलायनानै थिग खालामबाय बे आयेनाबो जाबाय बेखौ मानियाब्ला नों पाप जानोसै दाने आरे नोंनो सानलायदोंमोन गिर्जायाव खनथाम हाबाब्ला नोंनो सानलायदोंमोन सोरबा जोहोलावफ्रा जुदि युथ फेल'शिप सानडे स्कुल गिर्जायाव थायाब्ला हाबा होआ होननानैहाय आरो बे आयेनाव दिनैहाय सोरबा सोरबा हाबथाराखसै अब्ला मा खालामदों मण्डलियालाय मा खालामदों जों नुदों दा जों नुदों होमब्ला गाव बानायनाय आयेनखौ बारसिबायब्ला पाप खालामाखै ने पाप जादोंना जायाखै जों बिजिरनानै नाय बेखौ जोंसो बानायदों इसोरा बानायाखै आं नुदों बे आयेन बानायदेरनाया मानसिया गावसो गावनि गिर्जाफोरखौ गावनि न'खरखौ गावनि मण्डलखौ रक्षनाबेक्षन खालामनो बानायदेरनाय आयेनसो बेनिखायनो बे बेलायाव आं बेखौनो बुंदों जि हुकुमा फैनायजों पापआ फैबाय होननानै दा सान आं बेखौ सानाखै जि हुकुमजों आंखौ बासायनोसै फोरबोनि मोनसे बेबस्था गावनियाव दोननोसो बेबस्था बियो बेखौ मानिनाय मानिया नोंनि आंनि जेबो नोंनि सायावहाय बेनिखायनो मोनसे बाथ्राखौ आं दा लाबोनोसै दा मोनसे बाथ्राया बेनो बेवहाय सासे आयेन गोनाङा जिसुनियाव थांना सोंहैदों मेथिउ 22 नि 34 निफ्राय 40 आव आयेननि बबे हुकुमा देरसिन आरो सिगांनि जिसुआ बुंबाय नोंनि गासै गोसो नोंनि गासै जिउ नोंनि गासै बोलो नोंनि हानाय मानिजों नोंनि इसोरखौ अन बेनो देरसिन आरो सिगांनि हुकुम आरो बेबादिनो देरसिन होदेरजेननाय हुकुमा बेनो नोंनि खाथिनि मानसिखौ गावखौबादि अन बे मोननै हुकुमावनो आयेन आरो नाबिफोरनि बुंनाया दंजोबो होननानै बुंबाय दा नाय अननाय नों अनोब्ला इसोरखौ मानिगोन नों अनोब्ला खाथिनि मानसिखौ गावखौबादि अनगोन अननायाव दोनफैबाय आरो ओरैबादि दोनफैबावबाय आरिया अननायाव जों रमान 13:8 खौ नायोब्ला पौला बाव मोनसे खोथा बुंदों रोमनि 13 8 नावहाय 8-9 रोमनि 13 बालाबनि 8 सिरि अननाया माब्लाबाबो जोबा आन्थाय नाबिनि ओरैनो बुंनायफ्राबो बिफोरबो गोमोरलांगोन सोलाय आं करन्थियाखौसो फरायफिननांदों सरि दै 13 बालाबनि बेखौ दान बाबा 8 and 9 ना 9 आरिल' 8ल' बाव नाय गावजों गाव अनज्लायनायखौ नागारनानै नोंसोरो रावनोबो मुंबो होफिननो गोनां दाजा मानोना जायहा बेखौ मावबाय अनग्राया बियो आयेनखौ जाफुंहोबाय नाय बिनि थाखाय आयेनजों गैले होनना बुंबाय नंगौ बिनि थाखाय आयेनानो गैले होमब्ला नाहरदो बेवहाय अननायखौ फोरबो लाबोबाय आरो दिनै सेबा माहाय दङ आय बासायजानाया माहाय दं नों अनबायब्ला नों अनजाफिनबाय बेनिखायनो जिसुआ बुंदों नों आंखौ अनोब्ला आंनि हुकुमखौ मानिदो जन 14:23 आव बुंदों नों आंखौ अनोब्ला आंनि हुकुमखौ मानिदो अब्ला आफाया अनगोन आफा आरो आं थांनानै नोंजों लोगोसे थागोन अब्ला फोरबोआनो लोगोसे थाबायब्ला आंजों अब्ला मा दंबावो बेनिखायनो नाय दिनै माबादियै दिनै लाबोदों
निउ टेस्टामेन्टआव अल बे 10 हुकुमखौ परबुआ लाबोदों मोनब्रै हुकुमा आंखौ नागारनानै नोंसोरनि सिगाङाव गुबुन इसोर दाथाथों नैयाव मुर्ति फुजा दाखालाम थामाव नंखाय बाखाय आंनि मुंखौ दाला ब्रैयाव जिरायनाय सानखौ गोथारै मानि सोरगोनि आफाखौ अनोब्ला नों बेखौ मानिदो आमेन नों मानिदो ना नों मानिब्लानोथ' आयेना प्रयजन गैलिया आरो मोनबाया बेनो आरोयाव द'आ नोंनि खाथिनि मानसिखौ अन आरो नों खाथिनि मानसिनि सायाव नों गावनि आरिखौहाय गावनि बिमाखौ अनब्ला नों अननाय दङब्ला मानसिखौ बुथारा नों अननाय दंब्ला रावनि बुस्थुखौ हानि खालामा नों अननाय दंब्ला नंखाय साखि गसङा अब्ला अननायानो दङब्लालाय माहायथो गसंगोन ना मा सोरबा गावनि अनग्रा बिसानि सायाव नंखाय गसंगोन नामा साननानै नाय दिनैहाय नाथाय दिनै जों खाथिनि मानसिनि सायाव बेबादि गावखौ जेरै अनदों ने बेबादि अनसाय अब्ला आयेननि प्रयजन दंना गैलिया जों बिजिरनानै नंगौ अब्ला नाहरदो बाइबेलाव लाबोजोबदों 10 कमान्डमेन्टखौनो बुंफैजोबदों जिसुआ नाथाय जों बेखौहाय 10 हुकुमा नांले जिसुआ फैखाबाय जिसुआ फोरोंफैदोंसो बे बेबस्थायाव था बिसाफोर नों अननोब्ला इसोरनि हुकुमखौ मानिदो बे एकदम आं ओरैबादि नुदों आदमनो जे आज्ञा होदोंमोन एखे आज्ञा दिनैबो जोंनो बेनो जेरै बुंदोंमोन बासै फिथाइखौ जा बे फांसेनि दंफांनि फिथाइखौ दाजा होननानै आदेश होदोंमोन दिनैबो मानसिनि बिसा हौवाया बिफानि थोननाय बोसोनखौ मानिनो थोनदों मानियाब्ला थैगोन नों एसे गोसोसै मानियो मानिया नंगौ जों साननानै नाय होमब्ला 10 हुकुमा नांले नामा 10 हुकुमनिफ्रायनो गासैबो बुंजोबदों गोथै बाइबेला 10 कमान्डमेन्टजोंसो लिरजादों 10 हुकुमजोंहाय मजेसआ गांबा लेखा लिरदों आरो मजेसआ लिराखै इसोरासो बुंदों नोंथाङा नाय ओंखारलांनाय 24 बालाबनि 4 सिरि 34 सिरिनि 27 सिरियाव जेखौ नों खोनाबाय बेखौ लिरदो होनना बुंदों मजेसखौ आइ इसोरासो बुंनायखौ मजेसआ लिरदों इसोरा बुङाब्ला मजेसआ लिरनो हायामोन नंगौ नाय बाइबेलाव बुंदों सोरबा साइन्टिस्ट लिराखै सोरबा बानायाखै बियो सोरगोनि आफाया मजेसनो खोन्थानायसो मजेसआ बेखौ लिरदों निउ टेस्टामेन्टआवबो जों नायफैयोब्ला जन प्रकाशकखौ गोथार जिउआ बुंदों नों जेखौ नुबाय बेखौ लिरदो होनना बुंदों निउ टेस्टामेन्टआव मानोना 7टा गिर्जाखौ दिन्थिदों प्रकाशित बाइकआ 1:11 दं बियो र' आं फरायनानै होबावनि नोंथां रिभेलेसन चेप्टार 1 11 चेप्टार 1 11 11 बुंनाया बेनो नों नुनायखौ बिजाबाव लिरनानै इफिसि सुमुरना पारगाम थुआतिरा सार्डिस फिलाडेल्फिया लाउडिकिया थानाय गंसे गिर्जाफोरनो हरदो नुनायखौ आइ होमब्ला आं नुनो मोनदों बाइबेलाव फोरबुआ खोन्थानायजोंसो लिरदों फोरबुआ दिन्थिनायजोंसो लिरनो हादों जन प्रकाशकना फोरबुआ दिन्थियाब्ला रावबो हाया आमेन बेखिनिनो आं बुंदों बे बेलायाव बे अनज्लायग्राफोर दिनै नाहरदो नों अनोब्ला इसोरनि हुकुमखौ मानिगोन अब्ला इसोरा अनगोन नाथाय बाइबेलाव बेबादि बुंफिनबावदों लुक 6:32आव अनज्लायग्राजों अनज्लायदोंला बेयाव मा मोनदेरनाय दं होननानै फोरबुआ जोंनो फोरोंदों होमब्ला जों मालायखौहायबो अननो रोङाला अनज्लायग्राजों अनज्लायदोंब्ला बे इसोरनि बे ख्रिस्टियानफोरनि नङा होननानै जों बुजिनांगौ होमब्ला जोंनि ख्रिस्टियानफोरनो गासैखौबो समान गावनि बिसाखौ जेरै अनो आं गुबुनखौबो गावनि बिसा बादि अनो
बेबादि माब्ला जों जिउ गोनां इसोरनि मानसिफोर जाबावनो जों बिजिरनानै नाय माबोरै बारग'हानो माबोरै बारग'हानो